Hai लोगोफोर बयबो मोजाङै दंना आलि लुगांनि बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय नै आङो आलि लुगां नायनो फैदों आरोना लोगोफोर जोंनि माने मोरं लता होनो आरोना मिसिंफोरनि बाखायाव मोरं लतायाव फैदों आरोना लोगोफोर नै आङो दा मोरङाव गाखोलांनोसै आरोना मोरङाव गाखोलांनोसै लोगोफोर फागुननि माने फार्स्ट हाबजेननाय बुधबारखौ माने मिसिंफोरा माने आलि लुगांखौ बे बुधबार खालिनो फाथिनाय जायो आरोना ओमफ्राय आंबो आलि लुगां नायनो फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना आंखौ मोनथियाबाबो जानो हागौ आं दिनै खोन्थाना लाबाय आरोना आं सिगां माने मिसिं सिख्लामोन आरोना ओमफ्राय दा बर'जों हाबा जानानै दा आलि लुगांखौ जोंनि होनगोन ना इसिनि होनगोन आरोना लोगोफोर होमबा नायलांबाय थादो आलि लुगाङा माबायदि नियम बानायो आलि लुगाङाव मिसिंफोरा नै लोगोफोर बे न'खौ नुदोंना बेयाव अदाब दं आरोना बेनि अदाबा बियो माने मा होनो बेखौ नमा नुथारमोन आरोना इयो नमा नुमोन ओमफ्राय बेयावनो माने गासिबो जोंना माने जगारफोरा थाखाजोबोना इयाव साय मथरना बिदिनो बायदिसिना थायो आरोना ओमफ्राय नै इयाव दं आरोना बे बाख्रि आरोना लोगोफोर ओमफ्राय बै फिसा नुहरदोंना एकसालिया इयाव केम आरोना इयो ओमफ्राय माइफोर फोनायबो खालामोमोन आरोना लोगोफोर बेयाव माने जोंना बुहुत गिदिरैनो माने बोसोरफ्रामबो खालामनाय जायोमोन ओमफ्राय सिमेन्ट सापरियाव मोनसे हा गोदान खुलिदोंनो आरोना बेयाव माने सेंग्रा सिख्लाफोरखौ गासिखौबो लानानै थांदों आरोना मोसानो थाखाय बेखायनो माने दिनै दरसि आरोना आलि लुगां एबार बोसोरा माने बारा मोजां जायाखै आरोना लोगोफोर दरसि जादों आरोना ओमफ्राय आं माने आं बारा फैबाय थाया दे आलि लुगांबाबो देग्लायसो माने नायनो फैदों आरोना आं ओमफ्राय लोगोफोर मिसिंबाबो मिसिं ड्रेस गाननानै फैयो आरोना आङो निजेनि माने बर' ड्रेसखौनो गाननानै फैयो आरोना लोगोफोर मानो होनबा आं मिसिंखौनो माने फसायालासिनो बर'जोंनो फैनाय बायदि जाबाय नालाय दा बर' ड्रेसखौनो गाननांगौ जायो आरोना ओमफ्राय नै आदायाबो भिडिअ लागासिनो दं आंबो भिडिअ लागासिनो दं आरोना नायलाय होमबा लोगोफोर जोंनि होननो ना इसिनि होननो मिसिंफोरनि आलि लुगांखौ आरोना नायसाबदो लोगोफोर नै मोरंनि सिलायाव मोसानाया माने दिनैनिखौ जुरि होनो आरोना गुथाय रायजोफोरा माने बोराय बुरि गथ' गथाय गासिबो माने जोंनि बैसागु 1 तारिखखौ जेरै फालियो बेबायदिनो माने बे मोरङाव माने फालिफैनाय जायो आरोना ओमफ्राय गाबोननिफ्राय बिसिनाबो माने न'खरफ्रामबो मागिसिगोन आरोना बिसिनि होनफ्लांबाय थादों जोंनियानो होननांगोन खोमा आं मोनथिलाय लांलाहाय लोगोफोर होनबा नायलांबाय थादो माबायदि रंजायो ओमफ्राय लोगोफोर आंबो ससे मोसादोंमोन आरोना आंनि मोसानायखौ नायदो होमबा
मोसानाया जोब्बाय आरो नै आङो आखाइयाव माने फुरां लानानै फुरां होनो आरोना बिखौ माने लानानै आङो न'आव थांफिनबाय आरोना हारसिङैनो फैफिनबाय ओमफ्राय नै लोगोफोर आंबो ससे मोसाबाय नोंथांमोना मोजां नुखो ना गाज्रि नुखो कमेन्टआव खोन्थाहर नै जा बुमस्रां जा लामा लामा न'नि खामानि मावनोसै न'आव थांनानै लोगोफोर नै दिनै आं मोनसे खामानि मावनोसैलाय फोथाराव थांबाय थानानै सोलाबथाराखै आरोना नै दाख्लिबावसो आङो मेस'निफ्राय मोनसे माने बिबार माने बेगरानो होननांसिगोन आरोना बिबार बेगरनि अनलाइन खालामदोंमोन जोलैबो होननो हाबाय बेगरबो होननो हाबाय नै 100 थाइब्रै लादोंमोन आरोना नै ओमफ्राय पेकेट आं बेबायदि फैगोन सानाखैमोन ना पेकेट फैदों नै जिखिजाया 20टा पेकेट फैदों आरोना लोगोफोर दाख्लिनो सप्तासेसो जाबाय माने अखा हानायनि सिगांमोन आरोना अखायानो हानानै सान्दुं दुंफिनबाय ओमफ्राय नै बेयाव आङो नै गायनो नागिरदों आरोना बेयाव जावैनो नागिरदों माने खथा खथा खालामदों होनबा नैयाव सिनायनाय नङाना आङो माने बिबारा बेलेग बेलेग नालाय बबे मोनसे बिबारा माबायदि रज'यो नायगोन आं माने ओमफ्राय नैथिंबो दंखायो नै मेरिगल्ड बिबार इयाव जावैखानाय दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावथ' बे जायगा जाजोबखानाय नङा आङो बेलेगबो माने जायगा बानायबावगोन आरोना बेखिनिखौ आं इयाव मोनबा जिखिजाया मोनबासो माने पेकेट मोनबासो जावैनानै नायग्रोनो होमबा लोगोफोर सानबेसेयाव रज'नाय जागोन आं नोंथांमोननो खोन्थाफिनगोन आरोना भिडिअनि गेजेरजोंनो आं बेखौ दा जावैनानै लाग्रोनो नै लोगोफोर नै बिदि फिसा फिसा माबायाव माने थेमायाव आङो बेलेग बेलेग माने दोनबाय आरोना सिनायनायनि ओमफ्राय बेखौबो बावगोन होननानै पेकेटखौनो माने सिङाव होनानै दोनदों नै बिदि नङाबा बबे मोनसे फुला माबायदि मोनसे सिनायनाय नङाना नैथिंबो होनानै दोनदों माने बोखारबानो सिनायसिगोन आरोना नङाबा सिनायनाय नङा नालाय बेबायदिनो माने पेकेटैनो आङो नै दोनजोब्बाय आरो इयावनो मोनबा दंखायो ओमफ्राय ओइथिं दङ मोननै आङो जायगा थोआ नालाय नै बिदियावबो गायना दोनबाय आरोना उफाय गैया नै बिदि सेराव उनाव रज'बा माने गायस्लायफिनगोन आरो ओमफ्राय बे हायावबो आङो जावैदोंमोन नै बिथिं बेयाव खैथा थाखोथाय आयौ बे दंना गैलासै ओइ मायामोनथाय बावलायलांबायसो नै इयाव 6-7था 1 2 3 4 5 6 7 8थासो थाबाय इयाव बेबायदिनो माने आङो बेलेग बेलेग माबाना दोनबाय आरोना ओरैनो पलिटिनखौ माबायदि सोनानै दोनदों नै सिनायनायनि आरोना बबे फुलखौ नङाबा आं मिथिनाय नङाना बबे मोनसेया रज'खोना रज'वाखै सबबो रज'जोबदों ना रज'जोबाखै बेखायनो आं माने बेबायदि एक्सट्रा खालामनानै दोनबाय आरोना लोगोफोर नै होमबा लोगोफोर खैदिन लागोन माने दिनैनिफ्राय हिसाब खालामसै आङो सानबेसेयाव रज'नानै सानबेसेयाव बिबार बारगोन नायथारनो आङो उनाव आङो खोन्थाफिनगोन आरोना गायस्लायनाय समावबो ओमफ्राय लोगोफोर आलि गांबो जानानै फैबाय ओरैनो आं माने भिडिअफोरल' लानो थांदोंमोन आरोना जेबो जाबोनाय जायाखै दाहाय थांफिनगोन आरोना आदामोनाव बेखिनियानोसै होनबा लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ बाय बाय